खुलुमबाय टाइम्स नाव बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ दानो बे समावहाय बयनोबो अननाय जासिहरनाय थाबाय। दानो बे समाव दंफैयो जोङो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय साबखाता गामिनि सुनिराम हेम्ब्रमनि न'खराव, जाय न'खरा भारत उदांस्रि जानायनि उनाव 75 बारलांनायनि उनावबो दिनैसिम सोरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै आरो सोरखारनि जे मासिफोर गोबां रोखोमनि मासिफोरखौ बिथाङा मोननो हायाखै बे न'खरा। आरो बिथांमोननि जे न' बे न'खौ नायोब्ला नोंथांमोनाबो नायफैयोब्ला गोजांस्रिवनाय मोनगोन। आरो जों दिनै टाइम्स नाव बड'लेण्डआबो जोङो दिनै बेयाव फैना नुफैबाय जे बिथांमोननि जे न'खरनि अबस्था बियो जोबोद गाज्रि। बिथांमोना दिनैसिमबो गोबाव बोसोर सोरखारजों थाफादोंमोनब्लाबो दिनैसिम बे गामियावनो दङ, नाथाय बिथांमोना दिनैसिमबो सोरखारनि जेबो अनसुंथाइखौ मोननो हायाखै। जायनि जाउनाव जोंखौ गामिनि गोरों गोरा इन्टेलेक्सुवेलफोरा जोंखौ लेंहरनानै आरो न'खरनि खावलायनायाव जोङो दिनै बेयावहाय जोङो नुजाफैदों आरो जोङो नुनो मोन्दों जे न'खरनि अबस्था बियो जोबोद गाज्रि। दा बेनिखायनो जोङो नोंथांमोननो आङो केमेरामेन बिथांखौ खावलायदों न'खरनि अबस्थाफोरखौ दिन्थिनो थाखाय, जे बिथांमोननि जे न'खरनि अबस्था बे न'खरनि अबस्थाफ्रा गासैबो जिहं फाहं आरो गासैबो प्लास्टिकजों आरो थुरिजों आरो जिगाबजों लुजानाय न'। बे न'आवहाय जे मानसि उन्दुयो नोंथांमोना माब्लाबाबो फोथायनो हानाय नङा। बेबादि मोनसे गाज्रि अबस्था, बेबादि मोनसे दुखुनांथाव थासारिया बे न'खरा दिनै जोङो फैनानै नुफैनो हादों। आरो बे जे प्लास्टिकजों लुजानाय न' बेयावहाय मानसि जे उन्दुयो बेखौ नोंथांमोना माब्लाबाबो फोथायनो हानाय नङा। आरो सोमोनांथाव बाथ्राया बेनोदि बे न'खराव गासै सासेल' नङा सानैल' नङा, गासै 7 सुबुंफ्रा बे न'खरावहाय दिनैसिम जिउ खांगासिनो दङ। आरो मोनसे दुखुनि बाथ्रा जे बे न'खरावहाय दिनैसिमबो सोरखारनिफ्राय रावबो नायबिजिरफैयाखै आरो रावबो खौरां लाफैयाखै। आरो जोङो दिनै बेनिखायनो जोंखौ गामिनि रायजो राजा आरो न'खरनि जे गिरि जोंखौ हांख्रायदों आरो हांख्रायनानै जोंखौ खावलायदों जे जेन' बेबायदि जों खौरांनि गेजेरजों फोसावनानै बे न'खराव माबा मोनसे अनसुंथाइ मोनो खोमा होननानै। दा आं केमेरामेनखौ बिथांखौ खावलायबावदों ओरैनि जे न' सोनाबनि जे न' बेखौ आं दिन्थिनो खावलायबावदों। बे न'खौ नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन थुरिजों लुजानाय, गासिबो प्लास्टिकआ बुदलाबजोब्बाय आरो बेयावनो मानसि उन्दुयो। 3 4 मानसिया बे न'आवहाय उन्दुयो। आरो ओरैनि जे अबस्था बेखौ आङो केमेरामेनखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। गोजौनि जे जिगाब बियो बुदलाबजोब्बाय आरो दैज्लाङावहाय बिथांमोना बेबायदि अबस्थायैनो दैज्लांखौ बारहोनो गोनां जादों। आरो बार बारोब्ला बे न'खरा बिरखारनायनि 100% आसा दङ आरो बिरखारगोनबो। नोंथांमोना नुनो मोन्दों इन्जुरफोरा जे गासिबो जिहं फाहं जाजोब्बाय, नाथाय दिनैसिमबो बे न'खरावहाय रावबो सोरखारनिफ्राय फैनानै बिथांमोननि न'खरखौ नायबिजिरफैयाखै। मख'नो गोनां बाथ्रा दि 3 नं श्रीरामपुर बियाबनि MCLA सजल सिंहनि खोन्दोआव थानाय नैबे जे न'खर, बे न'खरखौ दिनैसिमबो बिथां सजल सिंहआबो नायफैयाखै आरो सोरखारनिफ्राय रावबो नायफैयाखै होनना बुंदों। थांनाय समफोराव जे BTR सोरखारनि गोरिब न'खराव गिदिंनाय, बे न'खर गिदिंनाय समावबो 3 नं श्रीरामपुर बियाबनि जे MCLA सजल सिंह बिथाङा बे न'खराव नायफैयाखै होननानै न'खरनि गिरिया जोंनो फोरमायदों। दा जोङो न'खरनि गिरिनिफ्राय जोङो मोनथिना लानि जे बिथांमोना बेसे गोबावनिफ्राय आरो मा अबस्थाजों दुखु दाहाजों बे न'खराव थानो गोनां जादों, जोङो बेखौ नोंथांनिफ्राय मिथिना लानि। नोंथांमोना बे जायगायाव रायजो जानाय बेसे गोबाव जाखो? ओमफ्राय जोंहा नै न'खरावहाय जेबो गैखाला जोंने। ओरै खामानिबो गैला दामानिबो गैला, न'खौबो बोरैथो लुनांगौ जाखो। जों मोनब्ला बेनो साबसिन। खामानि मावाब्ला गैखालाबो ओंखामाबो, मावब्लाथ' जाबाय गैयाब्लाथ' गैखालाबो। नोंथाङा मा मावो? जेबो मावा, बिदिनो थायो। हाजिरा थाजिरा मावबायल' थायो। ओमफ्राय मावग्रा मानसिथ' गैखाला बारा, आं हारसिंल'नो। जोंहा ओंखाम जाग्रा मानसिया जाहैबाय 7 जन गाहाम दंखायो। आं हारसिङै मावग्रा मानसि, रावबो गैला। नोंथाङा फोरमायदोंमोन जे नोंनि बाबानि नामाव, नोंनि बाबानि नामाव न' हाबदोंमोन। औ हाबदोंमोन। न'आ मा जाखो? बे न'आ नै दा बालु अन्थाइ लाबोनानै आरो गैखालाबो। बेसे गोबाव जाखो? 6 7 8 मास गाहाम जाबाय। दिनैसिमबो गैया? दिनैसिमबो गैला। खोनानो मोन्दों नोंनि बाबाया थैबाय। नोंनि बाबाया थैनायखाय नोंनि आमानि नामावहाय जे ट्रान्सफार खालामदोंमोन। दा ट्रान्सफार जादोंना जायाखै? जाबाय। बा फैसा हाबाखै? ओहो, दाबो हाबाखिसै। दा नोंथांमोना नुनो मोनबाय सुनिराम हेम्ब्रमा गावनि खुगाजों फोरमायदों बिनि बिफानि नामावहाय 2011 मायथाइयाव ओंखारनाय जे PMAY न' बे सेंसन जादोंमोन। नाथाय बिफाया दहमै थैनायनि उनावहाय बिमानि नामावहाय बे PMAY न'खौहाय ट्रान्सफार खालामफिननाय जादोंमोन। आरो ट्रान्सफार जाखांनायनि उनावहाय न'आ हाबसिगोन होननायनि उनावहाय बाला अन्थाइ गारनानै होदोंमोन। नाथाय दिनैसिमबो गोबाव 8 माससो जालांबाय नंदों, 8 दानसो, नाथाय दिनैसिमबो न'खौ हाबनायखौ नुनो मोनाखै आरो बेंक एकाउन्टाव फैसाया फैयाखै।
दा दिनै बेबायदि 7 जन मानसिखौ लानानै सुनिराम हेम्ब्रमा हाजिरा मावनानै दिनै जानानै दङ आरो 7 जन मानसिनि उदै सुफुंनानै जे सुनिराम हेम्ब्रमा 300 रांनि हाजिरा मावनानै जे न' लुगोन बियो जोंनि थाखाय पसिबोल नङा। बेनिखायनो जोङो दिनै बे न'खरावहाय हांख्रायनाय बायदिनो जोङो फैदों आरो जों नोंथांमोनखौ खावलायदों स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नाम्बारावहाय नोंथांमोना सोरबाफोर सुनिराम हेम्ब्रमनो अनसुंथाइ हरनो गोसो जायोबा नोंथांमोना बे स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नाम्बारावहाय नोंथांमोना नोंथांमोननि अनसुंथाइखौ हानायमानि हरनो हागोन। आङो जोबथारनायाव केमेरामेन बिथांखौ खावलायदों जे न'खरनि जे अबस्था बे न'नि जे अबस्था बे गासैखौबो दिन्थिनो थाखाय आङो खनसेबाव आरो खावलायबावदों आरो आङो नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानै सोरनिबा गोसोआव अनखांनाय सोमजिदोंब्ला बे सुनिराम हेम्ब्रमनि जे 7सा न'खरखौ खांनायाव आरो न' लुनायाव हेफाजाब होनो थाखाय नोंथांमोना हानायमानि नोंथांमोना मदद खालाम आरो जोङो टाइम्स नाव बड'लेण्डनि जानानै जों नोंथांमोनखौ खावलायदों आरो जोङो बे गामि ओनसोलनि जानानै जोङो दिनै बेयावहाय नुजाफैनानै जोङो जे नुनो मोनबाय जों गोजांस्रिवनाय मोनदों आरो जोङो जोबोद मोनसे गिखांनाय सोमजिदों जे बे न'खरावहाय जे बेबायदि मोनसे दुखुथिया जों भारत उदांस्रि जानायनि 75 बोसोरनि उनाव जे जोंनि ओनसोलफोराव जोंनि गामि ओनसोलाव बेबायदि दुखुथिया न'खरफोर दं जाय न'खरफ्रा दिनैसिमबो सरखारनि बेबायदि जेबो सुबिदाफोरखौ मोननो हायाखै। गसाइगावनिफ्राय फुंखा बरगयारिनि रिपर्ट टाइम्स नाव बड'लेण्ड। गोजोन्थों।